जय बर' हारिनि फरायसाफोर दिनैसिम आं खोनायाखै सोरबा सासे बेंगा मानसिया सुइसाइड जानाय, सोरबा सासे खाना मानसिया सुइसाइड जानाय, सोरबा बेंगुरा मानसिया सुइसाइड जानाय बेखौ आं खोनाफेराखै। सासे खाना मानसिनियाव सासे बेंगुरा मानसिनियाव एसेबां बुरजा गोसोनि बोलो दङब्ला जोंहा मानो गैया? बे बोलोखौ जोंबो लानांगोन। फरायसाफोर ट्रफि नांगौना नाङा नोंसोरनो? मेडेल नांगौना नाङा नोंसोरनो? नांगौ नङा होनबा? उन्दुनानै थाबाय था। उन्दुनानै थाबाय थायोबा मेडेला फैगोन नामा? ट्रफिया फैगोन नामा? फैनाय नङा। नोंनो ट्रफि नांगौब्ला, नोंनो मेडेल नांगौब्ला बै गेलेग्रा फोथाराव नोङो फुंनि 4 बाजियाव सिखारनानै नोङो थांनांगोन। नोंखौ रावबो फोजानाय नङा। नोंनि सुथुरा नोंखौ फोजानाय नङा, नोंखौ थगायगोन। रनजित बसुमतारी सासे इन्जिनियार। बिथाङा जेब्ला फरायसामोन बै समाव बिथाङा गावनि बिफाखौ बुंदोंमोन सानसेखालि, आफा गाबोन फुङाव आंखौ फोजा, हालेवनानै आं फरायसालियाव थांगोन। बिफाया फंसे बाथ्रा बुंदोंमोन, फुङाव सिखारनाया नोंनि बिबान, आं नोंखौ फोजानो हाया। बै साननिफ्राय बिथां रनजित बसुमतारीया रावनिबो थुलुंगा लायाखै, रावखौबो थिनाखै, गावनो गोसो जानानै गोसोनि बोलोखौ बोलो गोरासिन खालामनानै हारसिं बियो सिखारग्रा जादों। रबिबारावबो बियो फरायसालियाव थाङोमोन। लोगोफ्रा बुङोमोन दिनै रबिबार स्कुल गैया, दिनै बन्द, स्कुल गैया। नाथाय रावनिबो खोथाखौ बियो खोनासङामोन। बियो थांथारोमोन स्कुलाव थांथारनानै नुहैगोन बियो रावबो गैया, अब्लासो बियो फोथायगोन दिनै स्कुल गैमारा होननानै। बेसेबां गोसो बोलो बै सुबुङा। नाथाय जोंनि फरायसाफ्रा दिनै अलसिया जानायखौ जों नुदों। जोंनि फरायसाफ्रा नंखाय जाहोनाव, फिसा जाहोनाव गावनि गोसोखौ थेर बेथेर सिफायनायखौ जों नुदों। जोंनि बिमा बिफानि सिगाङाव जोङो मोजां खामानि मावोब्ला बिमा बिफानि मेगननिफ्राय मोदै गगोन, रंजानायनि मोदै। बिमा बिफानि मेगननि सिगाङाव ड्राग एडिक्टेड जायोब्ला, सुइसाइड खालामोब्ला बिमानि बिखाया गावफ्लेगोन, बिमानि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गगोन। बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। मोजाङै दङ फरायसाफोर? ओंखाम उखैदों नामा? जाय मानसिया ओंखाम उखैदों होननानै थाबाय थागोन बे अलसिया जागोन। बोथिसे ओंखाम, बोथिनै ओंखाम, सानसे, साननै, सानथाम, 10 दिन, 12 दिन ओंखाम जायाब्लाबो मानसिया थैया। उत्तराखंडनि जाथायखौ मिथिगौ फरायसाफोर। 41 सा लेबारार्स 17 सान बिसोरो खरं सिङावनो, गुदुं सिङावनो सान हर दै गैया, ओंखाम गैया थादोंमोन बिसोरो। 17 साननि उनाव बिसोर उदां जादों। जों बायदि बे समायना लांदां अख्राङाव बिसोरो फैफिनदों। नाथाय बै समसिम रावबो थैयाखै। साफ्रोमबो फरायसाफोरखौ आङो गोसो होथाब खोनासंनो खावलायदों। जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर मेंनाय गैयै जोंनि बे आखाइखौ, जोंनि खुगाखौ, जोंनि मेगनखौ, जोंनि खोमाखौ, जोंनि आथिंखौ, जोंनि गोसोखौ गोहोगोरा खालामनो थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। जोंहा आखाइ दङ, माब्लाबा बियो खंगा जायो ओरैनो। जोंहा मेगन दङ, माब्लाबा बियो खाना जायो। जोंहा गोसो दङ, माब्लाबा बियो उन्दुनानै थायो। जोङो जिउ थासेयावबो मा जायो? बेंगुरा जायो, गोथै जायो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफ्रा जोंनि देहायाव थानाय मोनफ्रोमबो अंगफोरखौ, अर्गेन्सफोरखौ
एम्पावार खालामनांगौ, गोहोगोरा खालामनांगौ, फोजानांगौ। नङाब्ला जों गोथाङैनो गोथै जागोन। जोंनि जिउआ थांखि गैयै जागोन, जों महरल' जागोन। नाथाय इसोरा जुदि जोंखौ खाबु होदोंब्ला थांना थानायनि, खामानि मावनायनि, मेथाइ खननायनि, मोसानायनि, खन्थाइ आवरायनायनि, बिबार बागान बानायनायनि बे खाबुखौ जों लानांगोन। जोंनि फरायसाफ्रा दिनै अलसिया जानायखौ जों नुदों। जोंनि फरायसाफ्रा नंखाय जाहोनाव, फिसा जाहोनाव गावनि गोसोखौ थेर बेथेर सिफायनायखौ जों नुदों। नोंसोर मिथिगौना, सासे बिमाया जोंखौ जोनोम होनायाव, नोंसोरनि बिमाया नोंसोरखौ जोनोम होनायाव बेसेबां खस्थ' खालामदों मिथिगौना मिथिया? उदै सिङाव बेसेबां दान लाखिदों? 9 दाननिबो बारा लाखिदों। जेब्ला सासे बिमानि उदै सिङाव आङो दङमोन, सासे बिमानि उदै सिङाव नोंसोर फरायसाफ्रा दंमोन, बै समाव बिमाया माब्लाबा ओंखाम उखैनांदों, माब्लाबा दै गांनांदों, माब्लाबा उन्दुनो ओंखारदों, माब्लाबा फिसायजों रायजादों, माब्लाबा सोरजोंबा सोंखारि जादों, माब्लाबा बिब्दिनो सारन्थाइ, दैबाना, बांग्रिं, बारहुंखा बायदि रोखोमनि जेंना भुगिनांगौ जादों। नाथाय सासे बिमाया गावनि गोसोनि बोलोखौ लोरबां खालामाखै। इसोरनि खाथियाव आरज गाबदों, गावनि गोसोखौ बोलोगोरा खालामदों। उदै सिङाव थानाय गथ'आ जोनोम जाथों, मोजां मानसि जाथों। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बुंलांबाय, जोंनि थांखिया मा? मोजां मानसि जानाय। मोजां मानसि जानाय। जोंनि बिमा बिफाया लुबैयो फरायसाफोर गुन गोनां सोलोंथाइ आरो गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय जोङो जोंनि गोसोखौ जों गोहो गोराजों खालामनांगोन। जोंनि गोसोआवनो गासिबो दङ, मिथिगौना? जोंनि बे गोसोआ माबायदि? नोंसोरनि गोसोआ बेयाव दङ, दसेनो स्कुलाव थांदों, दसेनो न'आव थांदों, आं मोजाङै मिथिगौ। गोसोखौ जोङो मोनसे जायगायाव हमथानानै दोननाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। गोसोआव गाज्रि साननायबो फैगोन, मोजां साननायबो फैगोन। दसेनो दिल्लीयाव थांदों, दसेनो मुम्बाइ थांदों, दसेनो प्लेग्राउन्डआव थांदों, दसेनो साहा दखानाव थांदों, बबेहाय थाङो, सानावबो सिमां नुयो। नाथाय गोसोआव बेरखांनाय गाज्रि साननायफोरखौ जोङो आखाय होनो नाङा, बेखौ जोङो महर होनो नाङा, प्रेक्टिकेलि जों बेखौ मावनाङा। नोंथांमोननि फोरोंगिरिया बेसेबां खस्थ' खालामदों, सान हर बेसेबां कम्पिटिशननि थाखाय बेसेबां प्रिपेरेसन खालामदों। आंनि फरायसालिनि फरायसाफ्रा एबार मेट्रिकआव टप मोनथों। बेसेबां सिमांजों खामानि मावदों मिथिगौना? फोरोंगिरिफोरनाव सों, बिमा बिफाफोरनाव सों, जोंनि फारसे बिथांमोनहा मा थांखि दङ। फरायसाफोर, जाय फरायसाया दावरावनि गेजेरावबो मिलौदो देंखो खोनासंनो हागोन, बै फरायसाया दावराव, जेरैबो दावराव, आगदाथिं दावराव, आगसिथिं दावराव, उनथिं दावराव, सिगांथिं दावराव, जेरावखि थां दावराव। जोंखौ सोरबा बुंगोन लेखा फरायनानै लाब गैया, सोरबा बुंगोन नों गाज्रि मानसि, सोरबा बुंगोन बायदिसिना रोखोमनि बाथ्रा बुंनानै जोंनि गोसोखौ सिफायनो नाजागोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानाया मोजां, जोंनि गोसो सिङाव थानाय सुथुरफोरखौ जों जुदि फेजेननो हायोब्ला बुहुमनि जायखिजाया सुथुरानो जोंखौ फेजेननो हानाय नङा। सुथुरा जोंहा जोंनि गोसो सिङावनो दङ, सुथुर, मिथिगौना? जोंनि गोसोखौ जों हमथानो हायाब्लानो बायदि रोखोमनि जेंना जोंनियाव फैयो। बेनिखायनो जोंनि गोसोखौ जों आदर खालामनांगोन, जोंनि गोसोखौ जों अननांगोन, जोंनि गोसोखौ जों बुजायनांगोन, जोंनि गोसोखौ जोङो एडुकेट खालामनांगोन, गोसोखौ जोङो हमथानांगोन। कन्ट्रल, पेसेन्स, हमथानाय आरो सहायनाय। फेलें जानाया खेबसे नङा खेबनैबो फैनो हागौ, खेबथामबो फैनो हागौ।
फामि मुसाहारि दाख्लैसो APSC आनजादाव उथ्रिसार जादों बिथाङा बङाइगावनि बिथाङा फार्स्ट टाइम फेल जादों APSC आनजादाव नाथाय बिथाङा बेखौ एक्सेप्ट खालामदों बेनि थाखाय रावखौबो ब्लेम खालामाखै रावखौबो दुसियाखै रावखौबो दाय होआखै बिथाङा एक्सेप्ट खालामदों सेकेन्ड टाइम नैथि खेबाव बिथाङा सासे अफिसार जानायनि सिमांखौ नुनानै गोसोनि बोलोखौ बुथुमनानै गोसोखौ बोलो गोरा खालामनानै बिथाङा दिनै APSC एग्जाम पास जाबाय सासे अफिसार जानो थांगासिनो दङ एपइन्टमेन्ट लेटार फैगासिनो दङ बेसेबां गेदेरथार थांखि जोंनि फरायसाफोरखौ आङो बुंगोन बेनिखायनो मेगन थासेयावबो खाना जानाङा आखाइ थासेयावबो आखाइखौ खंगा खालामनाङा आथिं थासेयावबो आथिंखौ लेंग्रा खालामनाङा जिउ थासेयावबो गोथै जानो नाङा जोंखौ जों माबायदि सिनाखि होगोन फरायसाफोर बुंगोन नामा आंहा रागा दङ बुंगोन नामा आंहा बोलो दङ बुंगोन नामा आंहा आथिं दं आंहा आखाइ दं बे जोंनि सिनायथि नङा बे जोंनि सिनाखि नङा जोंनि सिनायथिया मा जागोन मिथिगौना आं सासे फरायसा आं लेखा फरायो बेसो आंनि सिनायथि जागोन बेखौ लानानैसो गौरब जानांगोन देरगाखांनांगोन नाथाय आंनि आबेगखौ इमोसनखौ लानानै जुदि आं सिनायथि होयोब्ला आंनि आफाया ACS अफिसार आंनि आफाया बिराद धोनि मानसि जानाय नङा गावनि सिनायथिखौ गावनो गायसननांगोन आरो गावनो होनो हानांगोन फरायसाफोर जोंनि गोसो सिङाव थानाय माखासे इमोशन नेगेटिभ इमोशन बेखौ जों कन्ट्रल खालामनांगोन नैबे बैसोआव फरायसाफ्रा मा सानो मिथिगौना बांद्राय सानो हेब्रे माब्रे सानो बेखौनो बुंदों सानावबो सिमां नुनाय डे ड्रिमिं अख्राङाव बिरनो जों बयबो लुबैयो नङा होनबा लुबैयोना लुबैया अख्राङाव बिरनो हागोन ना हाया गां गैयाबाथ' बिरनो हानाय नङा जोंनि गांखौ बे मेलेमनि गांखौ जोङो गोहो गोरा खालामनांगोन अख्रां सा सा जों बिरनो हागोन अख्राङाव सोर दं दा मिथिगौना सासे आइजोआ अख्रां सा सा बिरगासिनो दङ बे आइजोआ जोंनि बे बुहुमाव 2025 मायथाइयावसो फैगोन दासिमबो बियो दङ अख्रां सा सा बिरगासिनो दङ सोर बे आइजोआलाय सुनिता उइलियाम्स मिथिगौना सासे आइजो बिथाङा बिरगासिनो दङ अख्रां सा सा जोङो जुदि दैखराव थानानै दैखरखौनो बिराद गिदिर बुहुम होननानै साननानै लायोब्ला जानाय नङा जों दैखरनि एम्बु जानो मोना दैखरनि एम्बु जों जानो मोना दैखरनिफ्राय जों ओंखारबोनांगोन जोंनि साननायफोरखौ जोङो गुवार खालामनांगोन गोहो गोरा खालामनांगोन जोङो बांद्राय सानो गाबोन मा जागोन समफोर मा जागोन आं साख्रि मोनगोन ना मोना आरो जोंनि साननाया माब्लाबा माब्लाबा ओरैजाय दोरोदलाङो नाथाय आङो बुंगोन टुडे इज द बेस्ट टाइम टु लिभ मैयानिया मैया थांखांबाय दा प्रेजेन्टआव आङो दङ एन्ड दिस इज द बेस्ट ममेन्ट गाबोन फैगोन ना फैया सोर बुंनो हागौ सासे धोनि मानसि बियो सासे चार्टार्ड एकाउन्टेन्टखौ लेंहरबाय बिनियाव बेसेबां धोन सम्पति दं बेखौ साननो थाखाय चार्टार्ड एकाउन्टेन्टआ फैनानै मोनबाय सानबाय 7था जोलै फिसानि फिसा फिसानि फिसा फिसानि फिसा 7था जोलै जयै जयै जानो हागोन ओरैबायदि धोन सम्पति दङ नाथाय मोनसे साननाय फैबाय गोसोआव 8था जोलैया मा खालामगोन 7थानि उनाव बै 8थाया मा जागोन दाना बेखौ सानै सानै बे फाग्ला जाबाय बेनाव जेसेबां थाखा फैसा दङ बे 7था जोलैनि थाखायल' बियो चार्टार्ड एकाउन्टेन्टआव सोंबाय मा खालामनांगौ चार्टार्ड एकाउन्टेन्टआ होनबाय बैयाव सासे बिराद गियानि मानसि थायो बेनियाव थां बोसोन लाहैथां बेबायदिनो बियो थांबाय गियानि मानसिनाव सोंहैबाय
गावनि खोथाफोरखौ बुंबाय आंहा बिराद धोन सम्पति दङ आङो 7था जोलै फिसानि फिसा फिसानि फिसा फिसानि फिसा 7था जोलै बेखौ आं जाहोनो हागोन नाथाय 8था जोलैया मा खालामगोन अब्ला बै गियानि मानसिया बुंबाय बैयाव सासे बुरि मानसि थायो बेनियाव नोङो माइरं बस्थासे हैथां बेबादिनो बियो माइरं बस्थासे हैबाय बुरि मानसिखौ बुंबाय आइ नोंनि थाखाय आं माइरं बस्थासे लाबोदों दाहाय बेखौ संजादो बियो मास मोनसेनिबो बारा थांगोन बियो नोंनि थाखाय बुरि मानसिया होनबाय नोंनि माइरंखौ आंनो नाङा दिनैनि ओंखामखौ आं जाखांबाय गाबोननि बाथ्राखौ आं सानाखै गाबोन मा जागोन बेखौ आंनो नाङा टुडे इज द बेस्ट टाइम बुजिदोंना गाबोननि बाथ्राखौ बांद्राय सानब्रेनानै गावनि गोसोखौ दुखु दाहो बांद्राय सानब्रेग्रा मानसिनि गोसोआव मा फैयो मिथिगौना दुखु फैयो नेगेटिभ इमोशन फैयो बे मानसिया फ्रि जानो हाया जायो साइकोलजिकल माखासे प्रब्लेम्स जायो बेनिखायनो टुडे इज द बेस्ट टाइम दिनैनो बेखौ थांनानै थानांगोन दिनै जुदि नोङो थांनानै थायोब्ला बेनि ओंथिया बे दिनै जुदि नों मोजां खामानि मावोब्ला बे मोजां खामानिया गाबोननि थाखायबो जागोन समफोरनि थाखायबो जागोन गाबोना फैगोना फैया खिन्थु थिग गैया जुदि गाबोना फैयोब्ला आं दिनैनो मावखाबाय थिग बे रोखोमनि जोंनि साननायफ्रा जानांगौ दा जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जेंनाफ्रा मानो फैयो जोंनि फरायसाफ्रा जेंनायाव फकास खालामो नङा होनबा सलुशनाव फकास खालामा माबा मोनसे जेंना जादोंब्ला बे जेंनानि थाखाय बोथिसे ओंखाम जाया बोथिनै ओंखाम जाया बोथिथाम ओंखाम जाया बे रोखोमनि दुखुजों थाबाय थायो थारमाने जेंनायावसो जों गोसो होथाबदों नङा होनबा नाथाय बुहुमा बिब्दि नङा जोङो गोसो होनांगोन सलुशनावसो जेंना सुस्रांनायखौसो जों गोसो होनांगोन जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हागोन मानसि गेदेरफ्रा जेंनायाव बिसोर फकास खालामा जेंनायाव बिसोर टाइम नस्थ' खालामा जेंनाखौ बोरै सुस्रांगोन मा राहा दङ मा आइडिया क्रिएट खालामनो हायो बेखौसो बिसोरो गोसो होयो जोङो ससियेल मिडियाखौ मोजां खामानियावसो जोङो बाहायनांगोन जोङो सांग्रां जानांगोन मोनसे गाज्रि मेसेजआ जोंखौ फोजोबस्रांनो हागौ मोनसे गाज्रि भिडिअ'आ जोंखौ फोजोबस्रांनो हागौ बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो बुंगोन जोंनि मेसेजआव जोंनि फेसबुकआव व्हाट्सएपआव फैनाय गाज्रि मेसेजखौ नायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जुदि मबाइल दङब्ला मटिभेशनेल भिडिअ'खौ नायनांगौ आङो गावनि गोसोखौ थुलुंगाखांहोनो थाखाय मटिभेशनेल भिडिअ'खौ आं नायो दासिमबो आं नायो साधुफोरनि खोथा आं खोनासङो आंहा माखासे रल मडेलफोर दङ एपिजे आब्दुल कालाम मालाला युसुफजाई आरो गोबां बिथांमोननि फंसे रावा आंखौ थुलुंगाखांहोयो बेनिखायनो जोङो ससियेल मिडियाखौ मोजां खामानियावसो जोङो बाहायनांगौ दा फरायसाफोर अरुणिमा सिन्हानि बाथ्रा मालाला युसुफजाईनि बाथ्रा बिसोरनि साक्सेस स्ट'रिया हाजार बोसोरब्लाबो गोजाम जानाय नङा आं बुंनो बिराद मोजां मोनो अरुणिमा सिन्हानि बाथ्राखौ बिथाङा सासे नेशनेल भलिबल प्लेयार बिथाङा जेब्ला ट्रेनाव दावबायदोंमोन बिथांनि गाननाय सनानि मालाखौ सनानि खेराखौ सनानि आस्थामखौ सुथुरफ्रा सिख'दोंमोन नाथाय अरुणिमा सिन्हाया गोसोआव बुंदोंमोन जेब्ला आं गेलेग्रा फोथाराव थांनानै भलिबल गेलेयो आंनि आखाइनिफ्राय भलिबलखौ आं सुथुरफोरनो होआ बे सनानि मेडेलखौ सनानि मालाखौ खोमानि खेराखौ आखाइनि आस्थामखौ नोंसोरनो आं मानो होनो बेखौबो आं होआ होननानै गोसोआव मोनसे बिराद स्ट्रं डिटारमिनेशन गोसोआव बोलो लादोंमोन जायनि जाहोनाव बेखौ सिख'नो हायैयाव गाज्रि मानसिया अरुणिमा सिन्हाखौ ट्रेननिफ्राय नाख्लायदोंमोन ट्रेननिफ्राय गोग्लैनानै बिथांनि थोंसे आथिङा दानस'जानो गोनां जादों गुबुन मोनसे आथिङा लहा सोनो गोनां जादों बिथाङा खोमसि खथायाव गाबनानै थायाखै मोदै हुगार हुगार बिथाङा थायाखै प्रब्लेमखौ बिथाङा फकास खालामाखै सलुशनखौ बिथाङा फकास खालामदों बिथाङा अब्लाबो बुंदोंमोन थोंसे आथिंजोंब्लाबो आं माउन्ट एभारेस्ट गाखोगोन बिथाङा मिथिबाय गावनि थोंसे आथिङा दानस'जाबाय नाथाय थोंसे आथिङा दङ
हारा बायनाय जोबनायाव मा जादों मिथिगौना थोंसे आथिंजों माउन्ट एभारेस्ट गाखोनानै बिथाङा जारिमिन सुजुदों जों बयबो माउन्ट एभारेस्ट गाखोनो हाया जानो हागौ नाथाय जोंहाबो पटेनशियल्स दङ स्किल्स दङ माबा मोनसे दङ जोंहा गोसोआव जोंनि आखायाव आथिङाव मेलेमाव माबा मोनसे गोहो दङ बे गोहोखौनो जोङो फोजानांगौ जाय बाथ्राखौ जोङो सानगोन नेगेटिभ सानोब्ला जोंनि देहाया नेगेटिभ जागोन जोङो पजिटिभ सानोब्ला जोंनि देहाया पजिटिभ जागोन रंजानाया बे गोसोनिफ्राय फैयो दुखुआ बे गोसोनिफ्राय फैयो मा नांगौ फरायसाफोरनो दुखुथ' नाङा नङा होनबा रंजानाय नांगौ बे गोसो सिङावनो दङ बेखौ जोथोन लानांगोन बेनिखायनो बिबार बारियाव थानांगौ गोसो सिंनिफ्राय रंजानायखौ सिरि मोनहोनो थाखाय गोरों मानसिजों लोगो जानांगौ होननानै आं बुंदों